बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। BTCनि बायजोनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा खैफोदाव। BTCनि बायजोनि गोबां बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोराव फोरोंगिरिनि आंखाल। BTCनि बायजोनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा लासैनो थैलांगोन नामा? बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर डेलहाउस गुदि फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि गैया। बे फरायसालियाव फोरोंगिरि गैयैनि जाहोनाव फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनो हायाखै। गहपुर हालामनि डेलहाउस गुदि फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि गैयैनि थाखाय फरायसाफोरनि बिमा-बिफा, गामिनि रायजो राजाफोरा आसाम सरकार आरो फरायसालिनि बिफाननि बिबानगिरिफोरखौ सोंखारिनायजों लोगोसे थाबैनो फोरोंगिरि थिसननांगौनि दाबि दैखाङो। 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि उनाव भारतनि माखासे रायजोफोरखौ बुखावनानै फिसा फिसा गोदान रायजो सोरजिनो मिरु सरकारनि थांखि लानाय बादियै वेस्ट बेंगल रायजोनि सिङाव थानाय कच बिहारखौ इउनियन टेरिटरि सोरजिनाय जागोन। बे बाथ्राखौ कच राजा अनन्तराज महाराजाया मिथिहोदों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि सिगां कच बिहारखौ भारतनि गोदान इउनियन टेरिटरि सोरजिनाय जागोन। कच राजाया फोरमायबावनाय बादिब्ला कच बिहाराव आसामनि माखासे रायजोफोराबो हाबफागोन। आसामनि धुबरी, क'क्राझार, चिरां, गवालपारा, बङाइगाव आरो नर्थ सालमारा बेफोर जिल्लाफोरा हाबफागोन होनना फोरमायदों। थारैनो बे बाथ्राया जोंनि थाखाय साननो गोनां जानानै फैदों। बे समाव जों गावजों गाव हाब्रु सारज्लायालासे बिनि सायाव खौसे जानानै सावरायलायनाया गाहाम। बावैसो सान सिगां मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव BPFआ मानसि बुथारग्रा हानजा होनना BPF हानजाखौ गोख्रों रावजों गाग्लोबनायनि उनाव गोबां सावरायजागासिनो। BPF हानजानि सायाव बेबायदि गोख्रों रावजों गाग्लोबनायनि थाखाय दिनै फेरगाव डिस्ट्रिक्ट BPFनिफ्राय राकेश ब्रह्मनि सायाव खैराबारि पुलिस थानायाव FIR थिसननाय जाबाय। MLA जयन्त बसुमतारिया दिसपुर आसाम सेक्रेटारियेटनि सासे मावथिखौ सोबानायनि अजद थिखांदों। सिडलिप बियाबनि MLA जयन्त बसुमतारिया मैया आसाम सेक्रेटारियेटनि सासे मावथिखौ सोबानाय बाथ्राखौ असमिया खौरां बिजों असमिया खौरां बिलाइफोराव फोसावनाय नुदों। मैया MLA जयन्त बसुमतारिया आसाम सेक्रेटारियेटआव ट्रान्सपर्ट कमिशनार आदिल खानखौ लोगो हमनो थांदोंमोन, जेराव बिबुति भट्टाचार्य मुंनि सासे मावथिया MLA जयन्त बसुमतारिखौ दसे सम नेनो आरो मोनसे स्लिपआव गावनि मुं आरो एड्रेस लिरनो खावलायदोंमोन। बे बाथ्रायावनो MLA जयन्त बसुमतारिया मावथिखौ सोबायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि उनाव दसे सम आसाम सेक्रेटारियेटआव दुंहाव थासारि सोमजियो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे सोबानाय बाथ्राया बेसेबां सैथो, MLA जयन्त बसुमतारिनि फारसेनिफ्राय बेनि सायाव जेबो खेंफोरथि होनाय जाथ'वाखै। आसामनि एन्टि करापसन हानजाया दिनै फिन सासे घुस लानायनि दाय हमदों। धेमाजि द्वितीय मावखुलिनि सिनियर एसिस्टेन्ट गबिन्द बरदलैखौ जाख्ल'नायनि दायाव डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसननि हानजाया हमबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला गबिन्द बरदलैया ई-रिक्सनि ट्रेड लाइसेन्स दिहुननायनि मुङाव रां घुस लादोंमोन। रां घुस लानाय समावनो एन्टि करापसननि हानजाया हमो। चिरांनि बेंटलाव अन्थाइनि दै गग्रा जायगायाव दिनै दुंहाव थासारि सोमजियो। बावैसो सान सिगां लोब लोब सुबुंफोरा अन्थाइनि दैखौ लोङोब्ला बेमार हामो होनना फोथायना बे दैखौ लानो फैयोमोन। नाथाय दिनै लोब लोब सुबुंफोरा बे जायगायावनो फैनानै बुफाय बुसि खालामो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।